सुंद'यैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांदो आरो नोंथांमोना मिथिनो मोनखादों भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दङ। थ' बिदिब्ला सावरायलांदिनि बारा गोलाव खालामा आरोना। थ' जोङो बयबो मिथिनो मोनखानाय आपडेट आरो जोङो निउसफोर ओंखारबोबाय थानाय नुनो मोन्दों। दा बे टपिकआनो जाहैगोन जोंहा PM किसाननि सायावहाय 23 नाम्बार इनस्टलमेन्ट। थ' जोंहा राङा एबारावहाय हाबनो थांगासिनो दङ। दा 2,000सो मोनगोन ना 4,000सो मोनगोन जोङो एकाउन्टाव हाबबासो मिथिनो मोनसिगोन आरोना। दा जियानो हक जोङो मोनसे समाव बेबायदिनो 3,000 मोनगोन होननानैबो जोङो खोनानो मोनबाय थादोंमोन। गोबांथार जोङो निउसफोर ओंखारबोनाय नुनो मोन्दोंमोन। नाथाय दिनैसिमबो जोंनियाव दाबो बेबायदि PM किसाना 2,000 हाबबाय थायोब्ला मा जानोना गोबां खम। दा जोंहा PM किसाननि राङा हाबसिगोन नै गायनाय फुनाय एकदम माने धुम बेबायदि मोनसे समावनो ना। थ' फैसाया हाबनो थांगासिनो जिकुनु मुहुर्तआवनो एकाउन्टावहाय राङा क्रेडिट जागोन होननानै जोङो निउसफोरनिफ्राय जोङो खोनानो मोनगासिनो दङ। आङो एसे भिडिअ क्लिप्सबो होनानै होगोन। थ' दा जोङो माखासे बेबायदिनो जोङो निउसफोर गोसारबाय थानाय नुनो मोन्दों। बेनो जाहैबाय 18 जुनावहाय बेबायदिनो PM किसाननि राङा हाबगोन होननानै जोङो गोबां फोसावबाय थानायबो जोङो नुनो मोन्दों। दा बेसेबां सैथो बेखौ जोंनो समा खिन्थागोन। आङो एसे भिडिअ क्लिप्स होलांदिनि जिकुनु मुहुर्तआवनो माने राङा एकाउन्टाव क्रेडिट जागोन। थ' नोंथांमोना एसे चेक खालामनानै लादो। जोङो बेबायदिनो PM किसान गभदरिनाव थांदो आरो जोङो स्टेटासफोरखौ एसे नायबाय था, चेक खालामबाय था। जायफोरना FTO प्रसिडा ES जाबाय थ' मोनगोन आरो जायफोरना ES जायाखै एसे नेदो। साननैसोनि बिथोराव ES जानो हागौ बा जानायनि गोबांथार चान्स दङ। थ' जोङो बेबायदिनो बेवहाय जोंहा गोबांथार आपडेट्स होनो हानाय अपसनफोर जोङो मोनखायो। बायदिसिना जुदि माबाफोर बेबायदिनो समस्याफोर दङब्लाना कारेक्सन खालामनो हायो आरोना। थ' वेबसाइटनि गेजेरजोंहाय दा जोबोद मोजां। दा जियानो हक जोंना बयनाबो एकाउन्टफोरा थिगैनो दङ जानांगौ। आधार EKYC गासिबो दंजोबखायो। थ' आरो बेंक एकाउन्टजोंथ' लिंक थाखानाय जाखानांगौ नङाबा जोङो रांफोरखौ मोना ना। थ' बयनाबो अके दंजोबखायो। दा जोङो मोननो थांगासिनो 18 जुनावसो मोनो ना मायो जोङो दा बेखौ एसे नेदिनि आरोना। थ' आं एसे भिडिअ क्लिप्सखौ लागायनानै होलांदिनि। কোটি কোটি কৃষকৰ বাবে আহি গ'ল ডাঙৰ খবৰ। যিকোনো মুহূৰ্ততে ধন লাভ কৰিব পাৰে PM কিষাণৰ। যিকোনো মুহূৰ্তত দেশৰ কৃষকৰ একাউণ্টত সোমাব চৰকাৰী ধন। ইতিমধ্যে দেশৰ কৃষকসকল অপেক্ষাৰত অৱস্থাত আছে। গতিকে PM কিষাণ নিধিৰ 23 নং কিস্তিৰ ধন পাবলৈ এতিয়াই কৰি লওক এইটো জৰুৰী কাম। এক্টিভ কৰি ৰাখক আপোনাৰ বেংক একাউণ্ট তথা আপোনাৰ মোবাইল ফোন। যিকোনো মুহূৰ্ততে যিহেতু মেছেজ আহিব পাৰে আৰু আপডেট কৰক KYC। যদিহে এই পৰ্যন্ত KYC আপডেট কৰা নাই তেন্তে শীঘ্ৰেই আপডেট কৰক।